Bà giàกันเลยमुद्दे Kannada बनी मुद्दे ग्लोब bisa nào vậy không trông mà जाते lên thành đúng không bây giờ đi Dokona gerawan juga Hello logoफोर welcome back my YouTube channel नोंथांमोनखौ निसिम फेरसे बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना नायलांदो आरोना मा जायो ओमफ्राय दिनै जोंनि लोगोनि बिफानि फंबायनि हाबा जादों आरोना बिनि फुजा दङ जानाय लोंनाय स' जोङो बाहायनो जाहैनो नागिरदों ओमफ्राय साथामबो दख'ना गानदों आरोना माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो जोंहा सानैजों सेम गानदों मामिया गोमो दख'ना गानदों आरोना स' दायो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि कानाडा लोगो हमनो मोननाय नङा आरोना मानो होनबा बियो गैया फुङाव फैदोंमोन ओमफ्राय जों लोगो हमखांबाय ओमफ्राय दायो बे दस्रा खामानियाव थांदों ओमफ्राय जोङो बिनि बिब' आरोबाव बिबो जोंनि लोगो ओमफ्राय बिनि हाबायावबो जों थांखांबाय ओमफ्राय नोंथांमोना दस्रा भिडिअ नुबाय जानो हागौ बिसोर सानैखौबो बिसोरनो आरोना नै जोंहा सफैबाय होमबाने खाथियावनो जोंनि न' खाथियावनो जादों आरोना नैबाव हिवा जों गेलेबाय थायोमोन आरोना दखान थांनो नागिरबा ओमफ्राय नैबे खाथियावनो नैबे मन्दिरावनो जादों नै साजायजोबनासै सिङाव दाबो थाङाखै जोङो दाबो फुजायानो जोबाखै नै फैबाय होमबा लोगोफोर एन्ट्रि खेबबाय होमबा जोंहा नैबे मन्दिरावनो आरोना जों मोसानायावनो नै जोंहा लोगो मोनबाय आगलनि दखान होग्रा मानसिफोरखौ दखान होयोमोन आरोना नैबे आन्टिया ओमफ्राय बैयो फिसौला फिसौजो आरोना बिसोरो नै गासिबो इतना गर्मी है ना मैंने पानी लेके आया जा बारना होबाय आरोना लोगोफोर oh my god ओंखायनो जोङो जानो नै जा बारलाबायबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाफुनायावनो अन्ना इल्ले बंदरोले पक्कले बंदरो जायजों जासिगोन आरोना मा जायैनो होननानै sambar tali balai sambar beda angkat nah Dania fैबाय papa kasih tapak para फैया होनदोंमोन बे लोगोफोर Abwi आएगा मटन लोगोफोर मामिया मुद्दे जादों आरोना मुद्दे Kannada बनी मुद्दे ग्लोब मनो नांगौ ग्लोब जानांगौ ग्लोब मैंने क्या बोला Memang itu beberapa Upaha hangang mana thirty rupiah mau क्या ಇಲ್ಲಿ ಗಂಟೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದೀರಾ ವಾಪಸ್ ಅಂತ ಫೋನ್ ಯಾಕಂಡು ಅಂದ ಬಂದ Bây giờ cũng có chồng mình đâu mà ba chicken hot gravy ra đặng Burma 과식 골라보네.
Xin thắp được gì đây lên. Tốt của này không là. Mà có chicken này. Chicken. ಚಿಕನ್ ಬೇಕಾ ಅಣ್ಣ ಯಾವ ಮನೆ ಚಿಕನ್ ಹಾಕಿಲ್ವ ಅಂತ ಚಿಕನ್ ಹಾಕಿಲ್ವ Chào cũng là của ba bà nó. Ba bà last video là em thấy luôn. Phê. Ayo. ನೀನು ಸ್ವಲ್ಪ ಈ ಕಡೆ ಬಮ್ಮ ನೀನು ಈ ಕಡೆ ಬಾ ಸ್ವಲ್ಪ ಈ ಕಡೆ ಬಮ್ಮ ಅನಿತಾ ಇದೆಯಾ Bye cái nào về đã trả nữa vừa. ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಇದ್ರೆ ಸರ್ Sao sao phải được vừa đã trả đấy ayo bằng sân sao phải chứ. Như là lăng. Ồ, khác xa máy này là thuộc phần. Ayo. Kannada, oh my god. Kannada ra thế यार. Ồ, khác đây mà đây gì यार. मेरा खाना वो है टेंशन में खाना जानायाव अखासो हाबाय आरोना जोंना लोगोफोर नै आयु सेरजोब्बाय सेरबाबो जागोनलै जा एसे नागारबाय नागारबालाय जानोसै दे अखायाव सिनाय मोजां मोनजायासैलै ओंखामखौ लोगोफोर मोजां गिसिबनाय जायासै गाज्रि मोनसै आरोना जोंहाबो अखायाव एकदमबारे बिदि जानानै थांनांसिगोन आरोना सिनानै थांनांसिगोन आरोना अखायाव दायो जों न'आव थांसै आले बाबाया बाइकजों फैदोंमोन आरोना हागौ आबि अखायाव खारदों फैखाबाय अखायाव लोगोफोर जानायासो फुरा जायासै जोंना जाद्रायालै बे जानाया फुरा जायासैलाय अखा सिनासो फैफिनबाय दुगैना मा लाब जाखो दै आंना फोजोबासै बिसिनानो जादों मामिमोना ओमफ्राय आंना
जानायानो माने अखायानो सेरथारदों जाबाय लोगोफोर गैला आबैसो जाना फैबाय खथ' मोजां देरनानै थांदोंमोन अखायाबो एकदमबारे हरखाबै फैथारदोंना लोगोफोर जों फार्स्ट जानो साबसिन मोननाया जि बाबाखौ नेनानै जादों न'आव बिदि अखा हानाय नङामोन बेनो न'आव सफैबाय नै जों न'आव सफैबाय दा जामाय मा जाबोदों